Assam Football Association long live! Assam Football Association long live! Long live! Line. Bola apa tuh, Pak? Apa? Ini cambuk. गोसोखौथ' मोजां मोनदों नाथाय एट दा सेम टाइम जिहेतु आसाम फुटबल एसोसिएशना सारा आसामनिनो मोनसे गिदिरथार आरो पुराना मोनसे एसोसिएशन बेजों लोगोसेनो गोबां गिलिर बिबानबो दङ दा गोबां हाबा फुटबलनि खेथ्रआव सारा आसामखौ लानानै आसामनि फुटबलखौ गोजौआव लांनांगौनि हाबा मावनांगौ दङ मानगोनां जोंनि बिटिआरनि सिएम सार प्रमद बर' सारा जेनाखि फुटबलनि सायाव बा गेलेनायनि बिथिङाव खामानि मावबाय थादों आरो आंखौ गोबांथार बे फुटबलजों जड़ित खामानियाव एंगेज खालामबाय थादोंमोन आरो बिनिनो दिनैनि बे फिथाइखौ होननानै आं बुंनो हायो आरो इयुनाव मावलांनायनि खोथाखौ जेब्ला नोंथांमोना बुङो अब्ला बुंनांगोन कि जोंनि आसामनि फुटबला आसामाव गोबां फुटबलार्सफोर दं नाथाय गामि ओनसोलफ्राव दङ बिथांमोना गोजौ सारिसिम बा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलसिम गेलेहैनो थाखाय एक्सप'जारखौ मोनाखै दा बिथांमोनखौ जोङो मोजां प्लेटफर्म होनानै एक्सप'जार होनानै बोरैहाय इन्टारनेशनेल बा नेशनेल लेभेलाव गेलेहैनानै गावखौनो सासे साखाफारा बा जाफुंसार फुटबलार जानो हायो जोङो बेफोरनि दिगाव खामानि मावगोन एडमिनिस्ट्रेटिभ खेथ्रआव माखासे मावनांगौ दङ आसाम फुटबल एसोसिएशननि एडमिनिस्ट्रेटिभ दिगाव मावनांगौ दङ दा गासैबो बिथिंखौ नायनानै जोंहा मानगोनां आफादगिरि नब कुमार दलेसा बिथांनि गाइडेन्सआव आरो स्पर्ट्सनि जेनाखि आसामनि मिनिस्टार सार बिथांमोननि गाइडेन्सआव गासैखौबो बिथिंखौ नायनानै जोङो फुटबलखौ आसामाव मोनसे जौगासार जेनाखि खालामनाय बेखौ जोङो मावफुङो। नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि आङो खुलुमनाय आरो बरायनाय आं जासिबाय दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जे आसाम फुटबल एसोसिएशना दिनै 4 बोसोरनि थाखाय गोदान मोनसे कमिटि जोङो दाजानायखौ जों नुनो मोनदों आरो मैयाहाय जोंहा गासै आसामनि दैदेनगिरिफ्रा दिनै बे आसाम फुटबल एसोसिएशनखौ गोदान आफाद दानायखौ जों नुनो मोनदों बे गोदान आफाद दानायाव जोंहा नब कुमार दले बिथांखौ आफादगिरि महरै जोङो सायख'नायखौ नुनो मोनदों आरो जोंहा आसाम फुटबल एसोसिएशननि गोदानै अनारेरि सेक्रेटारि हिसाबै जोङो सायख'नायखौ नुदों जोंनिनो बिटिआरनिनो सासे गोख्रों दैदेनगिरि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि OSD लोगोसे जोंहा नैबे सुबुंथि फाउन्डेसननि जा ट्रास्टि दख'र सांग्रां ब्रह्म बिथांखौ जोङो सासे अनारेरि सेक्रेटारि हिसाबै जोङो सायख'नायखौ नुनो मोनदों आरो बेबायदिनो जोंहा जोंनि रांगिरि महरै जा जतिन गगৈ ना माबा बिथांखौ सायख'नायखौ जों नुदों आरो लेङाइ आफादगिरि हिसाबै जोंहा बिटिआरनि सासे EM दावाइसो बर' बिथांखौ जों सायख'नायखौ नुदों आरो सासे एसिस्टेन्ट सेक्रेटारि जोंहा राजु बर' होननाय सासे बिथांखौ सायख'नाय नुदों जोङो आरो बेबायदिनो गोबां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोंहा 4 बोसोरनि मोनसे आसाम फुटबल एसोसिएशननि जे कमिटि बे कमिटियाव जों सायख'नायखौ नुदों दा जोङो खोब गोजोननाय मोनदों दिनैहाय जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि जानानै जोङो दख'र सांग्रां ब्रह्म बिथांखौ जों बरायनायखौ जोङो खालामदों आरो बेजों लोगोसे जोंहा जितिदुवा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनहाबो बरायदों लोगोसे जोंनि रुनिकाटा प्राइमारि कमिटि UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बरायनायखौ जों नुदों आरो लोगोसे जोंहा सभाराम बरगयारि कलेज बे कलेजनि जोंहा प्रिन्सिपाल आरो बिथांनि स्टाफ बिथांमोनहाबो बरायनायखौ जों नुदों आरो जोंहा गामिनि दैदेनगिरिफ्राबो निश्चय बेहाय बरायनायखौ जों नुदों जों खोब गोजोननाय मोनदों जे आसाम बायदियाव जोंनि नैबे गोग्लैसोनाय जायगानिफ्राय सासे अनारेरि जेनेरेल सेक्रेटारि सायख'जानाया खोब जोंनि थाखाय देरगाथाव होननानै जों सानदों आरो जों आसा खालामो जोंनि बिथांमोननि जे गोदान आफाद बे आफादा फैबाय थानाय समाव गोबां माखासे मिशन भिजन लानानै बिथांमोना खामानि मावगोन
जों बेखौ आसा आरो मिजिं खालामो। जोङो दिनैहाय बुंनांगोन जे जोङो जोंनि UPPL दोलोनि दैदेननायाव बिटिआर सरकारनि दैदेननायाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा गिबि खेबनि थाखाय ISPL जोङो खुंनो हादों आरो जोङो सनथस ट्रफि जोङो खुंनायखौ जों नुदों आरो बेबायदि गोबां माखासे स्पर्ट्स बेबायदि स्पर्ट्सफोरखौ दिनैहाय जोङो बिटिआरनि सिङाव खुंगासिनो दङ आरो जों मिजिं खालामगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि बे गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोजौ फारसे लांनानै जोंनि जिखिनि जे मानदान्दा बे मानदान्दाखौ गोजौ फारसेयाव मोनहैनो हागोन जों बे बाथ्राखौ जोङो फोथायनो जों हायो। जोङो बेखौनो खावलायगोन जोङो बेखौनो मिजिं खालामगोन जिखिनि जोंहा दा गोदान आफाद बा आसाम फुटबल एस'सिएशननि बिबानगिरिफोर जोंहा बिथांमोनहा दिनै रोंखा राखा जोंहा आफादगिरि हिसाबै जोङो आवगुनिनो जोंहा आफादगिरि नब कुमार दले बिथांखौ जों मोननो हादों आरो गोदानै जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ जों मोननो हादों। दा बिथांमोननि दैदेननायावनो एसे फैबाय थानाय समाव जों गोबां माखासे फुटबल जौगानायनि थाखाय गेलेनाय बिथिङाव जौगानायनि थाखाय गोबां बिथांमोना निश्चय मिशन लानानै भिजन लानानै खामानि मावगोन आरो जोंनि गोग्लैसोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दा बिथांमोननि जे भिजन आरो मिशन बेजों खारफानो नाजागोन आरो जोङो गावखौनो साफा साफा राफोद गेलेगिरि आरो साफा साफा जाफुंसारनाय सासे गेलेगिरि महरै जों मोननो हागोन जों बेखौ गोथौ फोथायनाय दङ।